खुलुमबाय बियो बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिसायख'थिनि उनाव आरो अलखद समावबो आसामाव राजखान्थि सोलिगासिनो राङापारायाव दायनि बुथारदों बे समाव आसामाव लकडाउन होनांगौनि गोनांथि गैया मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ गावबा गाव फरायसालियावनो खुंनो आसुआ दाबि खालामदों आसामावबो ट्रिपल मिउटेन्ट कभिड गाग्लोबनायनि सन्देह भारतनि दरफ्रोमबो जिल्लायाव अक्सिजेन प्लान्ट फसंगोन सुकमायाव नाक्सालिया राजा लामायाव खारबाय थानाय गारिफोरखौ अर लागायना होदों मैयानि आइपिएल मेचआव चेन्नाइ सुपार किंग्स आरो दिल्ली कैपिटल्सआ देरहादों 93थि एकाडेमि अवार्ड्सनि साननाया जागायबाय प्रियंका चोप्रानि द वर्ल्ड टाइगाराबो बे साननायाव पूजा हेगड़े कर'ना भाइरासनि शिकाराव दानिया आबुं रादाब गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थासारिनि समावबो एबा बिसायख'थिनि भट आजावनाया जालांनायनि उनावबो आसामाव दासिम राजखान्थि सोलिगासिनो दं बिसायख'थिनि उनावबो आथिखालनि आसाम सरकारा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनायनि गोख्रों अजद होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया रबिबारखालि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनायनि दाय फोनांनानै बिसायख'थि आय'गनो अजद होदों आरो मेम'रेन्डाम गथायदों कंग्रेसआ मुख'नो गोनांदि कभिडनि सायाव रायजो सोरखारा लानाय बिथांखिफोरा आरो सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लानाय हाबाफारिफोरा आयेन बेरेखा आरो बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनाय जादों होनना रिपुन बराया अजद होदों एपिसिसिनि आफादगिरि रिपुन बराया सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसायख'थिनि भट सानजासिम आसामाव मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिदों बेनिखायनो आथिखालनि केयारटेकार सोरखारा जेबो बिथांखि लानो हाया खामानि मावनो हाया पलिसि फोसावनो हाया नाथाय आथिखालनि सोरखारा जिल्ला बेंगिरि मावख'फोराव दावबायनानै सोरखारनि मावफारियाफोरजों सावरायनो हाया आरो कभिडनि प्रट'कल फोसावनो हाया बेनि थाखाय चिफ सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन बिफाननि अफिसारफोर दं होननानैबो रिपुन बराया बुंदों मुख'नो गोनांदि बिसायख'थिनि उनावनो आरो कर'ना भाइरासनि बेबादि अलखदनि समाव हटेल रिजर्टआव थानाय महाजन आरो हेंथा दोलोनि दैदेनगिरिफोरा खैफोदनि समाव रायजोफोरनि थाखाय खामानि मावनाय केयारटेकार सोरखारनि सायाव बेबादि अजद होना होबथानायखौ रायजो राजाफोरा माबादि रिएक्शन होयो बेसो नोजोरथाव जागोन बर' हारियाव फिन खोमसि फोथायनाय जाथाय खोमसि फोथायनायनिफ्राय दासिमबो उदां जानो हायाखै बर' हारिया जायनि जुनै खोमसि फोथायनायजों आरोबाव सासे बैसोगोरा बर' आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों दायनि सन्देह खालामना 53 बोसोर बैसोनि लोक्षिश्वर दैमारि मुंनि सासे रान्दि आइजोखौ दुथांफोरा इनायै बुथारदों आरो फबनानै दोनदों बे दुखुनांथाव जाथाया राङापारा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 1 नं गेरुवाजुलियाव जादों सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सुनिबारखालि हरनि 11 रिंगायाव दुथांफोरा आइजोनि न'आव हाबना गाग्लोबो आरो आइजोखौ लावथिजों बुग्लि बुग्लि फोथैयो आरो आइजोनि सह'खौ न'निफ्राय 1 किल'मिटारसो गोजानाव लांना हाग्राबारियाव फबनानै दोनहैयो आइजोनि फिसाज्ला महित दैमारिखौबो दुथांफोरा आथिं आखाइ खाख्रबना बुथारनो नाजादोंमोन नाथाय अखानायै फुङाव गामिनि रायजोफोरा महितखौ खाख्रबना दोननो थासारियाव बोखांना रैखा खालामनायनि उनावनो गासैबो जाथाया सोराङाव फैयो मुख'नो गोनांदि लोक्षिश्वरी दैमारिखौ दायनि सन्देह खालामनानै बुथारदों बेनि सिगाङावबो लोक्षिश्वरीखौ दायनि सन्देह खालामना गोबां खेब इनाय उदखार खालामदों होननानै गामिनि रायजोफोरा सुलुङाव फोरमायदों नाथाय बे जाथायनि दायनिगिरिफोरनि बागै दासिमबो जेबो गुमुर मोनाखै बे समाव आसामाव लकडाउन खालामनांगौनि गोनांथि गैया फरायसालिफोरखौ आबुं बन्द खालामनाय खामानिनि सायाव फैगौ 2 मे खालारनि उनावसो थांखि लागोन बे बाथ्राखौ बुंदों आसामनि राङारि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि आसामनि बारग' गिबि मन्त्रि रुंसारि भुमिधर बर्मननि न'आव खौरां लाफैना नखरनि सोद्रोमाफोरजों दुखुआव बाहागो लाफैनाय सावस्रि मन्त्रिया फोरमायनाय बादिब्ला बे समाव कर'नानि हेंथायै जुजिनो थाखाय आसामाव जेनिबो आंखाल गैया आसामाव अक्सिजेननिबो आंखाल जायाखै थोजासे अक्सिजेन स्टकआव दं बबेखानि भुटानावबो अक्सिजेन प्लान्ट थियारि खालामगासिनो दं होननानै मन्त्रि हिमन्तआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बावैनो खुंजानो गोनां 2021 मायथाइनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ मोनसे थिखानाय आनजाद मिरुआव खुङालासिनो फरायसालिफोरावनो खुंनो थाखाय दाबि खालामदों आसुआ आथिखालनि कर'ना भाइरासनि अलखद थासारिखौ नायनानै फरायसाफोरा गावबा गावनि फरायसालियावनो मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ लिरनायनि खाबु खालामना होनो थाखाय दुधनৈ आन्चलिक आसुनि मावख'आव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै आसुनि आफादगिरि दीपांक कुमार नाथआ सोरखारखौ खावलायदों मुख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादा गेजेराव साननैसोल'सै बेनिखायनो जोबोद थाबैनो बेनि सायाव थिरांथा खालामनो थाखाय आसुआ सेबा आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिल आरो आसाम सोरखारखौ खावलायो बेजों लोगोसेनो रैखाथिनि गेजेरजों आनजाद खुंनायनि सायाव दासिम गाहाम बिथांखि लानो हायैनि थाखायबो आसुआ दुखु मोननाय फोरमायो
आसामाव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबनायनि थासारिखौ नायनानै ट्रिपल मिउटेन्ट कभिड गाग्लोबनायनि सन्देह खालामनाय जादों। बे समाव आसामाव ट्रिपल मिउटेन्ट कभिड गाग्लोबबाय होनना आइसिएमआरआ आसाम सोरखारनि सावस्रि बिफाननो फोरमायाखैब्लाबो आसामाव ट्रिपल मिउटेन्ट कभिड गाग्लोबनो हागौ होननानै सन्देह खालामदों सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सावस्रि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला आसामाव ट्रिपल मिउटेन्ट फैबाय होनना आइसिएमआरआ फोरमायाखैब्लाबो नुसं रायजो सोनाब बेंगलाव ट्रिपल मिउटेन्ट गाग्लोबनायखौ नोजोर होयोब्ला आसामाव फैनाय नङा होनना बुंनो हाया। मख'नो गोनांदि आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया फिन गिख्रंथाव महर लादोंब्लाबो थांनाय बोसोरनि बादि कर'नाखौ फेजेनगोन होननानै सावस्रि मन्थ्रिया बुंदों। भारत हादरनि दरफ्रोमबो जिल्लायावनो अक्सिजेन प्लान्ट फसंगोन होननानै फोसावदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ। गाहाय मन्थ्रिया रबिबारखालि गावनि अफिसियेल टुइटाराव टुइट खालामनानै अक्सिजेन प्लान्ट फसंनायनि बागै फोरमायदों। मख'नो गोनांदि हादरनाङै कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि आरो अक्सिजेननि आंखाल नुजाथिनाय समावनो हादरनि दरफ्रोमबो जिल्लायावनो अक्सिजेन प्लान्ट फसंगोन होननानै टुइट खालामदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ। बबेखानि जोबोद थाबैनो हादरनि दरफ्रोमबो जिल्लायावनो अक्सिजेन प्लान्ट फसंनाय जागोन आरो बे गेदेर बिथांखिनि जोहै भारत हादरनि गंफ्रोमबो देहा फाहामसालियाव अक्सिजेन जागायगोन आरो बेनिफ्राय नोगोरारिफोरा खाबु मोनगोन होननानैबो गाहाय मन्थ्रिया टुइट खालामदों। छत्तीसगढ़नि सुकमायाव नक्सलनि उदखारनि थाखाय थासारिया गिथावनिख्रुइ गिथावाव लादों। थांनाय साननैसो सिगां हादरनि सा 20 जवान खौरां दैथायगिरिनि दाय होना सानै लाइमोन आरो एसआइ मुलि तातिखौ नक्सलिया आनाखानाय फोजोबस्रांदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला उदखारि नक्सलि हानजाया दिनै थामहिनबा 22 एप्रिलाव भारत बन्द फोसावदोंमोन। बबेखानि उदखारि नक्सलि हानजाया थांनाय हरावनो एरबारकन्टा ओनसोलनि 30 नं राजा लामायाव हरखाब थानाय गं 8 गं 10 गारिफोरखौ लाबथानानै लामा गेजेरावनो अर लागायनानै होदों। लोगोसेनो जायगा जायगा राजा लामायाव अन्थाइ हेथेदों आरो नक्सलिनि पस्टार सिथाबहोदों। खौरांखौ मोननानै ओनसोलनि पुलिस आरो सिआरपिएफआ जाथाय जानाय जायगायाव मोनहैयो आरो फुंनि समाव अर खोमोरग्रा हानजाया थांनानै अरखौ खोमोरो। मिथिनानै मोननाय बादिब्ला नक्सलिफ्रा सासेबो गारि ड्राइभार आरो दावबायारिफोरनि जिउ खहा खालामाखै। मैया थामहिनबा 22 एप्रिलाव जानाय आइपिएल मेचआ मोननै स्टेडियामाव गेलेजायो, फारियै वानखेड़े स्टेडियाम आरो एमए चिदम्बरम स्टेडियामाव। गिबियाव चेन्नाइ सुपार किंग्सआ रयेल चेलेन्जार्स बेंगलर हानजानि हेंथायै गेलेदोंमोन। बे गिबि मेचआव चेन्नाइ सुपार किंग्सआ रवीन्द्र जडेजानि राफोद गेलेनायनि गेजेरजों आइपिएल 2021 नि 19थि मेचआव रयेल चेलेन्जार्स बेंगलरखौ 69 रानजों फेजेनना दासिम फारियै खनब्रै देरहानो हाबाय। चेन्नाइ सुपार किंग्सआ 20 अभार 4 विकेटआव गासै 191 रान खालामो, नाथाय रयेल चेलेन्जार्स बेंगलर हानजाया 20 अभार 9 विकेटआव गासै 120 रान खालामना जेननांगौ जायो। मैन अफ द मैचनि थाखाय रवीन्द्र जडेजाया सायख'जायो। बिथाङा गावनि हानजानिफ्राय 62 रान बांसिनै बुयो आरो 3 विकेट लानायजों लोगोसे सासे रान आउटबो खालामो। मख'नो गोनांदि सोलिफु सिजननि मेचआ चेन्नाइ सुपार किंग्सनि 5थि मेचमोन आरो दासिम 8 पइन्ट्स आरजिनानै पइन्ट्स टेबोलाव सेथि फारिलायाव दावखोबाय। नैथि मेचखौ गेलेदोंमोन एमए चिदम्बरम स्टेडियामाव दिल्ली कैपिटल्सआ सनराइज हैदराबादनि हेंथायै। गिबियाव दिल्ली कैपिटल्सआ बैटिं खालामना पृथ्वी शॉनि 53 राननि हेफाजाबजों 4 विकेटआव 154 रान खालामो। फिन बायदियै सनराइज हैदराबादआबो विलियमसन्सनि 66 राननि हेफाजाबजों 7 विकेट खोमाना 155 रान खालामो। मख'नो गोनांदि बे मेचआव सुपार ओभारनि जोहै सनराइज हैदराबादआ सासेबो विकेट खोमायालासे गासै 7 रान खालामना 8 रान टार्गेट होयो। जोबथारनायाव दिल्ली कैपिटल्सआ सनराइज हैदराबादआ होनाय बायदि टार्गेटखौ आबुं खालामना सनराइज हैदराबादनि हेंथायै देरहानो हायो। मख'नो गोनांदि दिल्ली कैपिटल्सआ दासिम खनब्रै देरहाखांबाय आरो खनसे जेननानै 8 पइन्ट्स आरजिनानै पइन्ट्स टेबोलाव नैथि फारिलायाव दावखोबाय। एकाडेमी अफ मोशन पिक्चर आर्ट्स एंड साइंस गुसुङै एम्पासआ 93थि एकाडेमी अवार्ड्सनि देरहानायखौ फोसावनाय जासिगोन। बे अवार्ड्सनि फांसनखौ बोसोरफ्रोमबो आसारखान्थि बादियै हलिउडनि डेल्बी थियेटाराव खुंनाय जायो, नाथाय बे बोसोराव कोविड-19 साग्लोबनायनि थाखाय एवार्ड फांसनखौ अनलाइनजों खुंफुंनाय जागोन। एकाडेमी अफ मोशन पिक्चर्स आर्ट्स एंड साइंस गुसुङै एम्पासआ फोरमायदोंमोन दि अस्कारखौ बे बोसोराव खायफा जायगानिफ्राय लाइभ स्ट्रिमिं खालामनाय जागोन। बेयावनो मार्चआव प्रियंका चोप्रा आरो फिसाय निक जनासखौ अस्कार 2021 नि गासै 23 बाहागोनि मोननै बाहागो प्रेजेन्टेशनाव मुंफोरखौ फोसावनाय जादोंमोन। एकाडेमिया बे बोसोराव रावखौबो सिङाव हाबनो होआ होननानै थांखि लादों। बबेखानि बे खुंथायाव मुंख'जानाय आरो फांसनखौ प्रजेक्ट खालामग्राफोरखौल' हाबहोनाय जादों। अस्कार फांसननि बे लाइभ फोसावनायाव रबिबार 25 एप्रिल हरनि 8 बाजियाव ईदआव जागायगोन। भारतनि सम बादिब्ला बियो 26 एप्रिल फुंबिलिनि 5:30 स्टार मुभि प्लास हटस्टाराव लाइभ स्ट्रिम दिन्थिनाय जागोन। रादाबखौ सुजुनाय समसिमहालागै अस्कार देरहानायनि फारिलाइखौ मोननाय जायाखै। बबेखानि प्रियंकाया द वार्स्ट टाइगर नि थाखाय एडप्ले स्क्रिनप्ले केटेगरि लिस्टआव मुं थिसनजादों। हादराव साग्लोबनाय कर'ना भाइरासनि नैथि दोहौनिफ्राय बारग'नो हानाया सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे सेलिब्रिटिफोरनि थाखायबो गोब्राब जागासिनो। टिभि आरो बलिउड इन्डास्ट्रिनि गोबां सेलिब्रिटिफोरा बे भाइरासजों शिकार खालामजाखांबाय। बे फारिलाइयाव दायो बलिउड एक्ट्रेस पूजा हेगड़ेनि मुङाबो सरजाबफाबाय। पूजा हेगड़ेया मैया थामहिनबा 25 एप्रिलाव गावनि टुइटार एकाउन्टआव मोनसे टुइटनि गेजेरजों गावखौ कर'ना पजिटिभ जादों होनना फोरमायदों। बेनि थाखाय पूजाया कर'नानि गासै प्रट'कलखौ मानिना सोलिदों आरो गावखौनो आइसोलेट खालामना न'आवनो क्वारेन्टाइनआव दं।
पुजा बिथाङा खावलायदों जायफोर सुबुङा गावनि सोमोन्दोआव फैदोंमोन बिथांमोनाबो टेस्ट खालामना ला। बबेखानि पुजाया दायो मोजां सावस्रियाव फैफिननो नाजागासिनो, लोगोसे बयखौबो न'आव जोथोनै थाना गावखौनो गाव रैखा खालामनो फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।